उन्दुनो ओंखारबाय नुगासिनो साना दा मेगनाव मोदान फुसिदों मानले मानि मेगन मोदै दे मारै उन्दुनो नायलाय नै उन्दुनो गैया बेना आंनि लांबाय थानानै मबाइलखौ दैयाव गारगोन दैयाव गारगोन आं मबाइल सोबाय आं लासिं सिंखौ लाबोना साला मेगनाव नांफैबाय थादों उन्दुखायो लासिदों लासिदों नै आमिया सना बायना नै 8,000नि लाजियाबो दांहाय लाजिनो न'खौसो नुगोन र' आमिया बायनाया गोलैसिगोन दोन नायनो बादां सान्दुं गोसा नायनो बादां दोन ओंखाम संनो बानानै नोङो दुब्लि गेजेराव खारखोमाना थाबाय दोङो नै ओंखाम संनो बानानै दुब्लि गेजेराव खारखोमाना थाबाय बे नै ओंखाम संनो बानानै उन्दुनो ओंखारदों मानसियाबा खारखोमाना थाबाय दुब्लि गेजेराव